खालामबायबा बेहा बेसेबां ओंथि थाखो गावनि गोसो जानानै खालामनायबा बेहा बेसेबां बांसिन ओंथि थागौमोन माब्लाबा आंहा सानफ्लाङो आरो नैबेयो इसोरखौ खुलुमनो लुबैनाय मान होनो लुबैनाय सिबिनो लुबैनाया बियो माब्लाबाबो सोरजोंबा बुंजानायनिफ्राय सोरजोंबा थिनजानायनिफ्राय बा खामजानायनिफ्राय बियो फैनो नाङा आरो बे जाबाय नेचारेल मोनसे रेसपन्स बियो गावनो गाव फैनाय इसोरखौ मिथिनानै इसोरखौ बुजिनानै आय' इसोरा सोर आय' बेसेबां गेदेर बियो नोंनि गोसो सिङाव गावनो गाव बियो नेचारेलि जाखांनाय इसोरनि प्रति हनमानसो बियो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बेनिखायनो जोंहा कयेरा माब्लाबो थिननानै मोना खारन बुजियाखैनोबा मा खालामनाय जादों मिथियाखैनोबा मा खालामनाय जादों इसोरखौ मानिनो लुबैनाया इसोरखौ खुलुमनो लुबैनाया बियो गावनो गाव गोसोनिफ्राय फैनांगौ आरो माब्ला फैगोन बियो जेब्ला जों इसोरखौ बुजि मोनगोन इसोरखौ मिथिगोन इसोरा सोर बेखौ जों मिथिगोन इसोरा जोंनि थाखाय मा मावखो जों थानो हाया बेखौ खुलुमा लाबानो बेखौ सिबिया लाबानो माखासेया देवबाराव बुंसिगोन आं मानो थानो हादों देवबारावबो मानो गिर्जा ज'वालासिनो आंनियाथ' आइडिया बेनो देवबाराव गिर्जा ज'वाखै मानसिफ्रा बेनिखायनो आं बुंनो होदों आं बिदि बुजिनो लादों आयदाखौ खुलुमनाय सिबिनायाव मानसिफ्रा गोसो गैयै जालांदों आयदायाथ' ओरैनो आयदा जायाखै टाइम पास जाया आयदायाथ' जोंनि समायसाफोरानो आयदा जायो खुलुमनाय सिबिनायाव मानो गोसो गैलाङै जादों खारन इसोरनि फारसे जोंहा जे गियान नलेजआ जोंहा बहुद खम जालांबाय बेखौ बुजिगौमोनबा बेखौ हनमान खालामनो लुबैनाया गोसोनिफ्राय गावनो गाव फैगौमोन नों मिथिगौमोनब्ला नोंनि इसोरा सोर नों बुजियोमोनब्ला नोंनि इसोरा सोर बिसोर बुंदों बिसोरनिया बेबायदिसो जोंनियासो गासैनिख्रुइबो देरसिन इसोर नों बुजिगौमोनब्ला नों मिथिगौमोनब्ला मालाय बुंनायनि सिगां मालाय थोननायनि सिगां गावनो गाव गोसोनिफ्राय फैयो बियो ओंखायनो जोंहा नैबेखौ मावनो गोनां दङ नामा इसोरनि प्रति फोरोंनायफोरा जोंहा खम जालांदों नामा न'खराव गिर्जाफोराव बिनि गुनफोरनि सोमोन्दै बिनि खामानिफोरनि सोमोन्दै जायनि थाखाय इसोरनि प्रति हनमान गैयै जालांदों इसोरखौ खुलुमनो रोङि सिबिनो रोङि जालांनो गथ'फोरा नों इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय इसोरा खुलुमनाय सिबिनायजों हन्थुसु जायो बियो ग्रहन खालामो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बियो जों नाजावो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बे खुलुमनाय सिबिनायाव इसोरा हन्थुसु जायो जों रोजाबबाय थायो जे स्तुति आराधना उपर जाते है बेयाव थायाथ' जेब्ला जोङो खुलुमो सिबियो बियो बेयाव थाया बे इसोरनिसिम थाङो आरो इसोरनिसिम थांनानै थाहैया बियो मा खालामो बियो आशिष लेकर निचे आते है जेब्ला जों खुलुमो सिबियो गोसो होनानै नंगुबैयै बे इसोरनि सेराव फैयो आरो बेजों इसोरा हन्थुसु जायो जों गले गले बाइबेलाव मोननो हागोन जेब्ला इसोरनि मानसिफ्रा इसोरखौ खुलुमदोंमोन सिबिदोंमोन बियो इसोरनिसिम थांदोंमोन आरो इसोरा बेजों हन्थुसु जादोंमोन आरो हन्थुसु जानानै बिसोरखौ माबोरै बोर होदोंमोन बिसोरनि खुलुमनाय सिबिनायखौ माबोरै सन्मान खालामदोंमोन जों मोननो हायो जोंनि खुलुमनाय सिबिनाया इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बियो बेयाव जोबनानै थाया बेयो इसोरनि सेराव फैयो बेयो इसोरखौ गोजोन होयो इसोरखौ हन्थुस्थ' खालामो आरो बेनि गेजेरजों जेब्ला इसोरा जोंजों गोजोनो जोंजों हन्थुस्थ' जायो अब्लाना बियो जोंखौ इसोरा बोरफोरखौ होयो जेब्ला इसोरा गोजोनो इसोरा जोंनि खुलुमनाय सिबिनायजों जोंनि बे इसोरखौ मान होनायजों इसोरा जेब्ला हन्थुस्थ' जायो अब्लाना इसोरा जोंखौ बोरफोर होयो जों बेखौहाय नुनो मोनदों